नोंनिया आं बांद्राय बांगलि न'खर थानाय आं नोंनो ताजागलि आं माने गथा नों आं खखा आंनि खुन सासुंखा आं बांगलि न'खर थानाय सारानि सर दिनाय दीपंकर तिन सिमि दीपंकर बांगालिखा आफुर तिपासांखौ नरनो आं यगला ini neng buka gerani biru dan nong baca nangka wahana neng baca coba jangan हामबाय जत टिप्रानि टिप्रा सारंनो न जतनो साइमानो सालकिजा कयदिन सिगां जोंनि ससियेल मिडियायाव कल्याणपुरनि आरएसपारा बिसिनि गयमफांनि खरसा टिप्रासा मुंगाय बिनि दीपंकर देबबर्मा बो हानि बुवाग्रा जोंनि मायाग्राम बुवाग्रा न मुंखौ जे हानां पिनां कक सामनि अबनि न जों टोटालि कन्डेम खालायो ताई जों दिनै कल्याणपुरनि टिप्रासा ओंगै जों दिनै बिनि न'खौ थां मानि यागुलुओ जों बय कक सालायखा किन्तु बेलायनो दुखनि बिषय के मा सामानि कारणखौ अबनो जे थाङै नुमान परेओ जों थाङै नुगैखाबनो जे दीपंकर देबबर्मा एक्चुअली बबाय कक सानानि मतन बिनि सिचुएसन दिया तामनि हिमाले बो नेसा मानि बे कुबुल टमानि बागै बो टोटाली बिनि मेंटली डिसऑर्डर इंजा बिनि ताम हिनाय बनो साइकेट्रिक पेशेंट बो बय कक सानानि कुन मतेफानो माने सिचुएसन अबखाया जे बय कक सालाय माने बो दिनै थाङो आरो सिखरो टंका हामें दहा इभेन जोंनो दासें दै बो जोंनो रिफरेन्स नायखा न अबनो परमानंगो जे बो एक्चुअली आबो कुनो पॉलिटिकल इशू या कुनो राजनैतिक इशू या आबो कायसा बो बिनि जे साक खामिया जे बिनि मेंटलिटी जे डिसऑर्डर दंमोनि अबनि बागैसि बो आमथिरो कक सावो ते जों थांमान परे बो जों बै कक सालायखा बो अबति कक साका नक आनता हानबाय फाय आं बरक पाल टंमैया आं बरक ग्लानुखै किरिवो नक आनता बुनारा फाय आमथिरो किनो अनेक किछु कक साका माने जेटा कक नर्माल बरकनि कक या बरक जरा जे मेंटलिटी डिसऑर्डर गाय जे मंगक सामने एसे करो बतिनि साका गाय अबन बागै सारा त्रिपुरा राज्यनि बर न त्रिपुरा सारन आं अबन कमनो मुसुंगो जों अबन कमनो मुसुंगो जे अबाय भिडियो रम नुगै तंनाय रमनो आबो केबो आसे सिरियास तान नादि केबो आबो हाय भिडियो रमनो शेयर खलायै पॉलिटिकल फायदा खायनान दि ताथानि कारण आबो पॉलिटिकल इशू या आबो टोटाली कायसा मेंटली डिसऑर्डर इंजां बरनि सामुंसि बिनि कक लामकुनु फान ठीक करे गाय आबुनो नाम बाइथक जरा कबुमु याफारो जे अबहाय भिडियो रनो काइन्डली प्लिज केबो सिरियास तालानले हामबाय।